हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो आङो दिनैहाय माने एसे थाबनो होदों आरोना फुङाव ब्लगखौ मानो होनबा मैया आङो ब्लगखौ मोना फैनानै होनो मोनासै नालाय बेनिखायनो आं दानि फुङावनो आपल'ड खालामना होबाय ओमफ्राय आरो नै दायो आङो मोनसे ब्लग एडिटिं खालामबाय दंबावो आरोना ओमफ्राय खैथायाव आपल'ड जागोन बेखौथ' आं बुंनो हाला ओमफ्रायो जोङो माने बे श'रुमाव थाङिनि सिगां जोंखौ सानजौफुनि जानायावहाय सानजौफुनि जानाय जोंनि थाखाय संदोंमोन नालाय रेडि खालामदोंमोन नालाय बे जिहेतु जोङो श'रुमाव थांदोंमोन नालाय बिसानो जोंनि थाखाय संदोंमोन आरोना जानाय लोंनाय ओमफ्राय उनावहाय थाङै थुङै जाहैबाय मा आंनि बाबानि माने आंनि जोनोमगिरि बिफा माने बाबानि गामिनि आरोना जोंनि गामिनि अरिजिनेल जोंनि गामिनिसो जाहैबाय आरोना बे जों जायनि न'खराव थांदोंमोन ओमफ्राय आं ओरैनोथ' आब'सो होनबाय थायोमोन आरोना ओमफ्राय खिन्थु आङो सोमोन्दोआव बिदा बिबाजैसो जायो आरोना थांनानैसो मिथिबाय गासिबो खोथाखौ ओमफ्राय दा जोङो बेयावनो थांगासिनो दङ आब' संगिताजों आं ओमफ्रायो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांदो जोबजासिम दायो मोनफैबाय आरोना नै आब'मोननाव आब' होनगोन ना बाजै होनगोन आं गोनो गोथो जाबाय थायो भिडिअ अयथासार साफा नुयो नोंनावबो मोजां नुयो दा दाना मबाइल गोदान लानायनिफ्राय आगोलनि मबाइला बांद्राय मोजां नङामोन नोंना ओमफ्राय दानिया मोजां ना केमेरा क्वालिटिया आंनिसाय साबसिन जायो नोंना दाना होमबाबो नोंनियाव एसेमान लिपस्टिकफोरखौ कारा नुयो नालाय मोजां नुयो आरो आं कारा नुबा आंना इमान कारा नङानो ना नङा ओमफ्राय उनाव भिडिअ कारा नुयो दाबो आंना लिपस्टिकआ बारा कारा नङा खिन्थु कारा नुदों आरोना लोगोफोर स्कुटिजों फैनाय खामरें रें जाबोजोब्बाय आंनाथ' खानायानो खेंखा मेंखा जाबोजोब्बाय हेलमेट गाननानै मामोना ना जोंहा मामोनाथ' फिसाजो गोजा ओमफ्राय मामोना फिसाजो गोजा साबबा जोंहा माया देरसिन ओमफ्राय जोंहा मायानो रेसपन्सिबिलिटिखौ लानो गोनां जाबाय गासिबो ओमफ्रायोथ' जोंहा माया गेदेरसिन आबैया जोंहा थैबाय आबौआथ' जों उन्दैयावनो आं गोसोआवनो गैबाङा बारा ओमफ्राय आबैयासो नै 1 इयार जाबाय माने बोसोरसे जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर जोङो बेबायदिनो साहा लोंबायबो दङ ओमफ्राय आरो मोजां गाज्रि बेबायदिनो रायलायगासिनोमोन आरोना बेयाव जोंजों दङ आयं दङमोन नालाय बिसानि ओमफ्राय जिहेतु आंनि जितु बाबा आंनि जोनोमगिरि बिफा आं दहायबो खोन्थाखांखाबाय बेनि गामिनिमोन नालाय ओमफ्राय बिस्रा बेयाव थाफैबाय सिगाङावहा जोंनि गामियावनोमोन आरोना अरिजिनेल न'आ ओमफ्राय आंखौ माने उन्दैयावनो माबायदिमोन उन्दैयाव माने एसे उन्दैयावनो नुबोनाय नालाय ओमफ्राय देरनानै माबायदि जाखो बिदि सानोमोननो आरोना ओमफ्राय गेजेर गेजेर बिदिनो भिडिअ'आव खिन्थिना होयोमोननो बाजैया ओमफ्राय आंनो गासिबो खोथाखौ खोन्थागासिनो आरोना आयंआ बेबायदिनो इमान देरनानै माने हाबा जालायबाय नुवाखै आरोना इदिनो बोसोरनै बोसोरथाम इफोरबायदियाव नुदोंमोननो आरोना आंखौ ओमफ्राय दाथ' नै बुरिलायनोसै दिनैसो नुबाय आरोना बे आयंआ आंखौ ओमफ्राय आंबो आयंखौ नुबाय नङाबाथ' आं सिनायनायानो नङामोन थाङामोनबाथाय दा गासिबो सिनाखि लाजोब्बाय मिन्थिबाय आरोना ओमफ्राय बिराद गोजोननाय मोन्दों आरोना थांनानै आरो बाजैयाथ' ओरैबायदि टेस्टि संनानै जाहोहरदों जोंखौ माने नोंथांमोना नुलांबाय थागोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ'खौ जोबजासिम बिदिनो थांबा लोगो मोनलायो आरो जों बिदिनो थाहैबाय थानाय जायाना एसे लाबाय आङो मोजां नुगोथ' नै दा मानो खनसे इनांगोन ना आङो ओमफ्राय नै लोगोफोर दायो ओंखाम जानोसै आरोना ओंखाम मोनबायनो ओंखाम जानो लिरबाय कारा नुबा जिहित मोनो मोजां नुखायोबा नोंखौ मानसियानो साइसखा जाहैनोसै जोंना नै बिसिनावनो फैदों जोङो नै आं आब' होनबाय थायो खिन्थु बिदा बिबाजैसो जायो मानो होनबा जोंनि बाबानि गामिनि नालाय एखे गामिनिनो नालाय ओमफ्राय बिदासो जायो बिदा बिबाजै बिसिनावनो फैदों आरोना जों लोगोफोर नै बे जाबाय आदा बाजै बिथिंजा आब' संगिता दङ आं ओंखाम दोखो आराम माबानानै फुङाव जोंहा माने बाहेरायाव ओंखारलांजोबो ना फुङावनो एकदमबारे आराम जायो नालाय ओंखायनो आंबो जाबोदो फुङाव ओंखामखौनो जानो हाया फुङाव जायाबा जाखाया जोंहानाथ' हौवायानो फुङाव ओंखाम नङाबा जाखाया साजो मेलानो गैया डाइरेक्ट ओंखामखा मा मावोमोन
माबायाव बोरिमुखा सिख्लामोन औ बे बोरिमुगावनोथ' जाना आलासिया दा थांनाया नैबे मा बिलाहि जोंना औ बिलाहिजों ना ओमफ्राय नै सामब्राम गुफुर आसार नोंनिया होमबाबो औ मोनसे खम सामब्राम जाबाय गुफुर नों आसार अमा जायाना जेबो नङा आं जाखायानो आगोलनिफ्रायनो ओमफ्राय नै बे फान्थाव फ्राय ओंखाम बेदर ओमफ्राय दालि जानोसै दायो आंथ' देन्जार जाखाबाय दे जा गुसु जाजोबबाय ओंखाम ओंख्रिया बारा गुसु जाबाय माने आपल'ड होखालि नायनाय जायाबाबो उनावबो नायनाय जायो आंहाथ' बांसिनानो लेटआनो जाखायो मोनाब्लि 8:00 फैखायो आंना ब्लगानो जायनिखौ नायिनिखौ मोजां मोनो दसेयाव फेसबुकाव फ्रेम दंना मायाव दसेयावनो फ्रेम दं फ्रेमबो दं माथो उन्दुहैदो मा उन्दुहैदो बिजों दानबाय फनखौ आं दादो ओंखाम जागौमोन खोमा नानियाबो जाखांबाय जाखांबाय दां गाज्रि जाबाय आं आखाइ सुनोसै दे जि लाजिखायो नै बिसिनावनो फैदों आरोना जों लोगोफोरनि मानो so cute ओमफ्राय नोंनाव लिपस्टिकआ नांजोब्बाय नायलाय लिपस्टिक नांबाय नोंनाव नोंखौ लांखालानो माया नै थांदो नोङो मानि इजों मेसेज जागौमोन गोसा औ इखौ गानदो इखौ पिंक कालारखौ नों नाङानो मालाय गावनि गोसोसो फैबाय था जोंनिखौ दे मालाबा सोलाबबा हाबलांगोन मालाबा औ दालाय माबा आलासि दंखायो बोरिमुगाव आं ओमफ्राय दा दै बथला दोनदोंमोन होनबा नों दै लाबोनो नैबे ना ओइ नाना बिदि होननानै नानो होथेजोब्बाय मोखांखौ आनैखौ नाहरलाय मा वाव थियार जाबाय मिथिदों बाजैया खोन्थादों बेयाव फैगोन ना फैयाबा औ थांफिनगोन दे था र' फैगोन इयाव आं खुलुमना थांगोन माबाजों थां गुरुबनाय माबानाय जाबाय नालाय थांसै दे था दा थांफिनगोन औ थांफिनगोन फैलिया दा फैथ'ला मालाबा फैगोन दे खस्थ' जागोन माथो गोजानद्राय माबानो जालायावसो औ ओमफ्राय नै बोरिमुगाव आलासि दङ हाबलांनांगोन खोमा बोरिमुगाव आंथ' बिसानि बिफानि नामखौ मिथिया जायखिजाया फिसाजोआ आसाम पुलिसाव मावो सानैल' फिसाजो मावोमोन ना अ खुसियाव मावोमोन 25 बोसोर दे होमबालाय